खुलुमबाय आंनि नायगिरि नोंथांमोन। जोंनि मैयानि होनाय भिडिअआव सासे बिथाङा जोंखौ बुंदों आरोना जोंनि भिडिअ बानायनाया जायाखै, जोंखौ बुरबक होनदों आरोने, एसे मोजाङै बानायनो थिनदों। गिबियावनो बयनिसिमबो निमाहा बिनाय थाग्रोबाय जुदि जोंनि भिडिअआव माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला। जाय बिथाङा जोंखौ बुरबक होनदों बिथांनिसिम जोंनि गोसो गोरबोनिफ्राय जोबोर जोबोर साबायखर बावहरनाय थाबाय जोंनि जानाय जायैखौ खिन्थाना होनायनि थाखाय। जानांगौ माबाफोर गोरोन्थि जानो हागौ जोंनि भिडिअआव, आरो जानाय जायैखौ नोंथांमोना खिन्थाखानांगौसो, मानोना नोंथांमोना खिन्थाबासो जोंबो मिन्थिगोन ना, जाहाथे जोंनि गोरोन्थिफोरखौ मिन्थिनानै जोंबो नेक्स्टआव मोजां खालामफिननो हायो। आरो औ, जों बुरबक। जों भिडिअ खालामनो रोंखायाबो, रोंथारगौ होननानैबो लाफेरखायाबो मालाबाबो। जाखिनि एफा एनै रोंगौ ना बेखौनो बानायो जोङो। आरो जोंनि बुरबक भिडिअखौ जाय जाय नोंथांमोना नायनो मोजां मोनो बिथांमोननि थाखाय जोङो लाबोबाय थागोन आरोना। आरो जाय जाय बिथांमोना जोंनि बे बुरबक भिडिअखौ नायनो मोजां मोना अन्नानै नायाबानो जाबाय दे। आरो आंथ' बेखौनो बुंगोन, अन्नानै नोंथांमोना फोरोंहर जों रोङिखौ। जों जाबाय बुरबक, एसेबांबो रोंद्राया नालाय। जाबाबो जायाबाबो नायलांदो लोगोफोर, माथो खालामबावनो आरो। बावगार हायैखौबो स्टिं खालामलांखादो बरसामोननि बेसर बारियाव, नङाबा बेनोथ'। आब' मा खालामदों नोंलाय? नायना आब', आं सनास्रिनो माबा आदार होदोंमोन, माबा जानो नागिराखै माथो, ओमफ्राय माबा जानो नागिराखै बियो। मा? सनास्रि दे जादो आदारा। आयु आंनि सनास्रिया आदार जायाखै? ओंहोलै आब', दहायनिफ्रायनो जानो नागिरबाय आङो, बिलाइबो लायना होफैबाय आङो, जाया। लोमजाबायदोंसो नामा बेलाय? मोजाङै नायलाय जोलै। ओहो आब' लोमजायाखै, मालायबा मानो जानो बादों। सनास्रि दे जाद', नै आब' फन हरदोंथ'। नोंखौसो गोसोखांबायदां आब'? जानोबो हागौ। दे मालाबा नायनो थांगोन आं। ओं आब', मालाबा फैना, माथो गावहा फैथारलानो दाना। आइजों आंजों फैबा हामगौ सानो, गावखौ फैया गावहा। थाङा माथोसै आङो। मानोबा? दाय दंखायो बे आइ आफाया। बावबाय नामा नोंलाय? आयु आब' नों बेखौनो दाबो सानबाय थाबाय? बावा माथोसै आङो, जानला मोनला बावग्रा नङा, नोंनि नम्बरजुरिया। बेना आब', नों फैना, आंथ' गोसोखाङोना नोंखौ। थेट जाम्बिलाय, आं नोंखौ मालाबा लाबोगोन, नङाबा नोंनो फैना जोंनाव, आं सोरां मावजि बुन्दाखौ ससेलायनो थिनगोन नोंखौ। र' होमबालाय, थांगोन दे आङो मालाबा। ओं फै, आं नायनो लुबैखादों नोंखौ। ओमफ्राय सनास्रिया मोजां नाय, ओरैनोबा बेजोंनो। आंहा सना बायथारनांगौ, माबाफोर जायोबा मा जानांगौ, मा जागोन देनाय? दे आब' जेबो जाया दे, आं नायबाय थाखागोन ना नोंनि सनास्रिखौ। ओं नायबाय था बिदिनो। ओमफ्राय गुमै मावजि बुन्दियालाय, गुमै सोराङा? नै बेखौलाय मानो आरो? दङ आरो न'आवनो, अबायथो थांनो बेलाय? ओमफ्राय आब', आइनि अमाखौ सिथारसिगोनथ'। मा? ओं, न'आवबो खावसे जाखागोन नो आइया, ओमफ्राय माखासेखौ फाननो नागिरदों। फैसाया हले आंनोबोखा, मिन्थिखाया आङो। मा? माथो, गोदोहाय सोर आदार होआमोन उन्दैयाव? आंनि ओंखाम आद्रा जानायजोंसो देरनाय। आंसो खथ्थ'बा आदार होयोमोन, मिन्थिखाया हले आङो, आइनो खिन्थाखा। मालै, सिमांजों रायलायलायबाय नामा? गुमै फैबाय नामा खाथियाव? अबाव सिमां जालाबायनांगौ जाखोसै? नोंबो नोंजों रायलायदों आङो। लाबो, आंबो रायलायनो। नै नोङो सोरां मावजि बुन्दा। मा खबर आगै? आंनालाय खबरा बिदिनोसै गुमै। आरोथ' ना आइया अमा सिथारनो नागिरदों, नोंसोर फैदो आब'जों नोंजों। आरेबा, थांनांगोनथ' होमबा। माखौबा? ओं फैथार गुमै, आं आइनो खिन्थाखानोसै बिदिबा। जौ बिदै संना दोनथिनलाय, आइ सनाखौ। मा? ओं, नोंजामादैया संथिनदों ना खिन्था। माखौबा? इयो दे होमबालाय गुमै, जागोन दे। माथो बिदिसो जानांगौ दा? दे होमबा गुमै, आं दोनथ'नोसै दे, माबा एसे खामानि दंमोन आंहा। दे होमबा। मा जाखो?
जाखोनि फिसा माखौबा जौ बिदै संनो थिनहरलायदों माथो जाखो मेगन सालायबाय नामा नोंहा जाखायाखै माथो मेगन सानो आरोथ' आं थाङा माथोसै न'आव नों थाङा मालाय माथो जाखो आंथ' थांगोन ना थांबानो जाबाय आरो हारसिं बेदरा खिन्थु आंनो सुना लाबोनांगोन हाराफोर आग्लायबा लाबोगोन आं नै नोङो दुन्दिया गोरलैजोंनो बानलु बाथोनखौ आराम देनोसै आङो आं मोनसे खामानियाव बाहेरायाव थांथ'नोमोन इयो ओमफ्राय ओंखामानो मोनखाबायमोन ना ओंखाम जालांदो दा फैनानै जाफैनोसै नामा ओमफ्राय अबेयाव थांनो नागिरदों नोंलाय आरो मानो मोनसे फिसा खामानि दंलै दे थां ओमफ्राय दा थाब फैयाबासो खामानि जाबानो फैगोन आं दे होमबालाय ओंखाम गुदुं गुदुं जालांखाबानो जासैमोन आं खुनोसैमोन जायोबा दा फैनानै जाफैनोसै आं दे होमबालाय थाथ' माबा ओंखाम जालां थिनबाय जादिया हाबाब बे बोरायजोंबो मा जाबावगोन बेसेबांदि सानांगौ बेनोबाथाय आदै आयै मा जाखो आंथ' नैहाय नोंहावनो साहा फुदुंनो नागिरदोंमोन आङो साहाखौनो खनबेसे बानायनो थिनो बेसेबां लोंनो हायो बेबो लोंनो लुबैदों खोमा आयै न'आव थाबाथाय बिदिनो बेनाबाथाय साहाखौ फुदुंनो थिनलाबाय थागोन आंनो फुदुंहरनोसै ना आयै बिदिबा आंनो फुदुंसै नामा दानबा दुंगोन माथो ओमफ्राय नोंलाय माथो खालामबाय थाखो बेयावलाय आं बाथोनसो एसे देहरदोंमोन आयै ओमफ्राय आबायालाय माबा खामानि दङनो दासो ओंखारलांदोंमोन मानसिया दे थांथों बिदिबालाय आंनो फुदुंहरनोसै आयै नै देखांखाबाय आङो दे बिदिबालाय दाहैदो नोंहावनो दे ओमफ्राय आयाबो लोंनो नामा आं लोङाहाय लोंनो बादों आङो नोंहावनोल' खापसेसो फुदुंहरबानो जाबाय दे जागोन दे आयै आयौ एसेबां दुखु मा खालामबावनो आंलाय मा खालामबावनो साला सिमां बेनोना नोंनि आंखौ मोजां मोननाया मा बुंबावगोन मा खालामबावगोन साला सिमां अमा बुन्दा बेनोमोन नामा बेनोमोन नोंनि आंखौ थुरेला मोजां मोननाया आयौलै आयौ मा जाबावगोन गारबो बिखा गासिबो आलौजोबथारबाय आंना माइग्रेन नोंखौथ' साव होगोन आङो र' साव होखागोन आङो सिमां आंखौ जुरिखौ नोङो थैनो थाखाय हारसिं नागारनानै थांदों मारैबा बमा बेफ्रुनाय माबा जानांगौ मा जागौमोन आंखौ एसेबो सानाखै नोङो अमा बुन्दा सिमां मा सानदों नोंलाय गावखौनो गाव मा सानदों नंमारगौसो खैफोदनि समावसो मिथिमारो सोर आंगो सोर नंखाय आंनि जिउआलाय दाना मा जाबावगोन हाबाब नैबे इउटुबखौ नायसैहाय आङो नोंलाय मालानिफ्राय इउटुब नायग्रा जाखो माथो खालामनांगौ खामानि गैया माया न'आवनो जिरायबाय थानाय जायो बेफोरखौनो नायलाबायाबा आरो नै दाथ' बिहामजोफोर फैनानै माबा खामानिखौनो मावसिननांलासो आंहा माबा बिदि जिरायनो बादुलिसो जालांसिगोन आंबो मोजांसो दा बिमा बिदिबालाय नोंहासो बेनोसो बिहामजोनि अननायाव जिराय मोनजाबाय थानोसै आरो ना मा होनो नंनायालाय नंगौ खाफाल गोनां बिमा जोंहा बिहामजोफोरखौ एसे मोजां मोनदों औथ' आरो सानैबो जिबायदि अनो जोंखौ ओमफ्राय बिमा माथो सोराङाबा बायनाय नङा बेवहाय माथो सोरबासो थागासिनो आयु हासो थाखोसै मैया सासे मानसिया खिन्थाहरदों आंनो ना सोराङाबायासो सोरखौबा भाराफोर दोनबाय बायदों नामासै जानोबा हा बेबायदिलाय सोर थालाबायखोसै जोंनि न'आवलाय र' आबानावनो सोंगोन आं खिजानि आबायानो सोरखौबाबो दोनबाय बायदों जानो हागौ बेनोथ' आफा नै साहा लोंनो होननाया गुदुं लाबोबाय आङो दे बिहामजो नैबे थुलावनो दोनदो नामा दे जागोन आफा मोनलोंसिगोनलाय बोराय बिहामजो फुदुंनायखौ लोङाबा माथो ओमफ्राय आया लोङा होननायखाय आफानोल' लाबोदोंमोन आङो दे जाबाय आं लोंखाया ओमफ्राय आयै ओंखाम ओंख्रियाबो मोनखाजोब्बायमोन दा जानोबा खिन्थाबानो जाबाय दे बिदिबा मा जाखो सिमां
जुरि नों थैयाखै I mean नों जेबो जायाखै थैनो मा नोंनिबा थैनांगौमोन नामा आङो नङा माने दालायथ' बम बिदिबा माबोरैथो बोरैबा खाफाल मोजां आरो बासिबाय नङाबालाय नोंथ' आंखौ गारना खारखाबायमोन ना नङा जुरि बिदि नङा बिदि नङाबालाय मारैथो होमबालाय जुरि I'm sorry आंजों जोबोद गिदिर गोरोन्थि जाबाय आं नोंखौ बेबायदि गारना फैनाङामोन हारसिं आं उनावसो सानबाय थादों आरोथ' आं थांफिनदोंमोनथ' आच्छा बेखौ नायनो थांदोंमोन नामा आं थैदोंना थैयाखै आं बेफ्रुखोना बेफ्रुदा नङालै जुरि बिदि नङा मानो गोरोन्थि बुजिगोन नोंलाय आंलाय मा बुजिनांगौ बुजिखाबाय सिमां नोंखौ नुनांगौ नुखाबाय नों जाबाय सासे अमा बुन्दा नों जाबाय सासे गिख' हौवा जानो समाया नोङो जुरिसो आं सिमां गोसो जाबा नोंनि सिनायथिखौनो खोमोरजोबगोन आं बिदि नङालै जुरि मानो बुजिया नोंलाय आयौ जुरिया हले बिराद रागा जोंबायलै आंखौ रागा जोङाबो मानो जानो गोरोन्थि जे जाबाय आंजों मानो बिदि खालामनायब्रा आंलाय हे जुरिखौ बिदि हारसिं गारना फैबाय आरोना आङो जुदि माबाफोर जानांगौबा बेथ' आंखौ निमाहा होनाय नंलालै मा जाबावनांगौ दानालाय मा जाबावगोन आथिंखौनो खुलुमहैनांसिगोनलै बिनिखौ मा जाखो दिनैलाय नांलाया नामा आंजों दुखुलै दुखु मा होनबावनो सोरां बेखायनोथ' बुंदों आं दानि जुगाव लाब गैया मोजां मोनबाबो बेनो मोजां मोनाबाबो बेनो लाब गैया गासिबो नंखाय दानि जुगाव माथो बुंबावनो मा बुंबावनो खिब्रमा साला खिब्रमा सिमां आंखौनो खाथिर खालामलायबावाखै नामा बियो बेनोथ' आरो एसेबां मोजां मोनो आङो आरो बियो आंखौ 1% मोजां मोना माथो बुंबावनो आरो नंखाय गासिबो नंखाय दानि जुगाव सानसेनि अननायासो अराय समनि थाखाय जायो अराय समनि अननायखौसो सानसेनि सानना बावगारो नंगौबोथ' जों सानैजों एसेबां मोजां मोनोमोन नाथाय बियो थैनोसै समाव आंखौ नायफिनासैबो नागारनानैसो थांबाय आंखौ खिब्रमा सिमां बेनोथ' आरो बेखारसो जिउआनो नंमारगौथ' बे बुहुमाव रावबो अराय समनि थाखाय नङा माथो सानदों बेखायनो गोसो थोफ्लानांगौसो नङाबा थगायजाबा आयना बायदि थुख्रा बायफ्लेयो गोसोफोरा आंबो गोसो थोफ्लानांगौसोमोनलै मानो गोसो थोआ आंलाय बेखौलाय